বিজেপি আৰু আমাৰ মাজত সংঘাত লগাবলৈ বিভিন্ন কথাবিলাক কৈছে তেখেতে মোক লগ কৰিবলৈ আহিছে মই তেখেতক লগ কৰিবলৈ যোৱা নাই দিল্লীত প্ৰমোদ বড়োৱে মোক মাটি লৈ পেলাই কথা পাতিছে এটোতো সঁচা কথা এটো কিয় মিছা কথা সো তেখেতৰ কিছুমান ইস্যুস আছে তেখেতৰ থ্ৰেট আছে তেখেতৰ মানে থ্ৰেট একো নাই তেখেতে আগতে কৰি যোৱা ভুল বিলাকৰ কাৰণে আজি তেখেতে হয়তো খুবলৈ নোৱাৰে বিভিন্ন টেনচনত থাকিব লগা হয় সো তেখেতৰ বহুত ইস্যু আছে মোৰ একো ইস্যু নাই কি কথা পাতিছে পাতা নাই সাবজেক্টটো হল প্ৰমোদে যিখিনি কথা লৈ মোৰ লগত আলোচনা কৰিছে সাবজেক্টটো হল আমি দুইজনে এক লগ হৈ পেলাই বিটিসি পৰা বিজেপিক আউট কৰিব লাগে সাবজেক্টটো হিতুই ৰেকৰ্ডিং লাগে মই বাজাই দিম এই প্ৰমোদে বেছি কৈ নাথাকিবি মোবাইলত ৰেকৰ্ডিং আছে মোৰে হিতুকে যদি কথা পাতা নাই বুলি কয় তেতিয়াহ'লে প্ৰমোদে আহক এই কামাখ্যা মন্দিৰত আহক মই আমাৰ গীতা ভাগৱত লৈ পেলাই মই যাম তাতে সময়ক্ৰিয়া লওক মই হাগ্ৰামাৰ লগত কথা পাতা নাই আৰু হাগ্ৰামাৰ লগত কথা পাতি পেলাই এই বিজেপিক বিটিসি পৰা আউট কৰিব লাগে বুলি মই কথা পাতা নাই বুলি কওঁ তেখেতৰ কিছুমান প্ৰবলেমছ আছে যেটো মই আপোনাক ABCD বুলি ক'ব বিচাৰা নাই সো এটো অলপ ইথিকত পৰে যে ABCD বুলি মই ক'ব বিচাৰা নাই তেখেতেটো জিটি কৈ দিব কিন্তু জিটি কৈ দিব আগৰ ইতিয়াৰ কথা নহয় তেখেতে আগতে আজি এটা কয় কালি এটা কয় আৰু কেতিয়াবা জিভা পিছলি যাওয়া বুলি কয় প্ৰমোদ বড়ো হল এক নাম্বাৰ মিছা কথা কোৱাৰ হেডমাস্টাৰ জাম্বা তে বিনেম কি তোৰ যি আছে বাহিৰতো হিতুই আছে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া হেন নেম কি মই আজি বুজি পাইছো মই না জানিছিলো তাৰমানে ভিতৰত বেয়া ওপৰত ভাল কংগ্ৰেছ নহয় বিজেপি কংগ্ৰেছ নহয় সৰি বিজেপি হে বিজেপিয়ে 30টা मैक्सिमम बीजेपी নহয় কংগ্ৰেছ নহয় বিজেপি হাইত आरो सासे भारतनि प्रधानमन्त्रिया फैनानै मोनसे हारिखौ बेसेबांबा बुरजा हारि दङ 130 कोटी मानसि दङ बेनि गेजेराव 15 लाखल' सुबुं अनजिमा थानाय मोनसे हारिखौ बेबायदि बाखनाय फैनाया जोंनि थाखाय फिसा खोथा नङा बियो बे बेसेबांबा गिदिर खोथा बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा इन्डियायाव मोनसेल' जायगा दङ NCR नाय नेशनल कैपिटल रीजन दिल्लीयाव नेशनल कैपिटल रीजन बिनि उनाव गावनि जातिनि हारिनि मुङाव मोनसे रीजन जाबावबाय बे जाबाय बडलेण्ड टेरिटरियेल रीजन बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन BTAD होनोमोन बडलेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रीजनाव फैबाय नर्थ इस्ट रीजन होनना बुङा होमबा नर्थ इस्ट रीजन गासैबो नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रीजन होनो नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रीजन बडलेण्ड टेरिटरियेल रीजन बियो बेसेबांबा गोजौ दिनै मुलुगनि गिदिर स्कलारफोरा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय आलादा रायजो होनना लिरा मालाय मा जानो नोंथांमोननि स्टेटासा आलादा रायजोनि खुनु गाहायाव गैला बियो बेसेबांबा गिदिर रीजन जाफैबाय दानिया आसामनि चीफ मिनिस्टार आसामनि मन्त्रि आसामनि बायदिसिना अफिसारफोर जोङो मुंखौ सोलायनो जों एसे जौगाहोनो जेला नारा नाथा नाजाबाय सागान होला होननानै खुद्रिबाय जोङो रागा जोंबाय बै समाव बिथांमोना मुं नागिरै ओरैबायदि मोनसे मुं होनो गोनां जाबाय जि मुङा निकि आसामखौबो बारनानै थांबाय रीजन जाहैबाय बियो एरियाया जोंहा गिदिर नङा जाबाबो स्टेटासा किन्तु मोनसे रीजन जाबाय रायजोफोर दा बिखौ 1135 मानसि थैनानै BSc मोनदों ओरैनो मोनाखै बै BScखौ लानानै बै समनि लिडारफ्रा रायलायदोंमोन न'बां सावजाबाय जिनाहारि जाबाय जेलाव थांनांबाय थाखा फैसा लुट जाबाय आइजोफोरनि सना बाना लुट जाबाय बेसेबांबा खस्थ' जाबाय जेरैखिजाया सागान होनानै माबा मोनसे लानानै साननैसो जिरायनानै आरो लामा हान्थिलायगोन मा गोरोन्थि बिलाय लाबाय
आरो हान्थिलायबाय आरो सोमावसारलायबाय फैयै फैयै बिटिसि सुक्ति जाबाय 6 सिडिउलनि बेवहायबो रायलायबाय बे जोबथा नङा आरोबाव बेखौ लानानै जोंनि गेजेराव एसे न' बांखौ फाहामनानै फरायसालिफ्राव एसे फरायसाफ्रा मोजाङै फरायफिननानै जोंनि गासैखौबो थिक थाक खालामनानै आरो लामा हान्थिलायगोन दानिया एबार लामा हान्थिनाय बिएससि सुक्तिया एबसुजों जादोंमोन बिपिएससिजों बिटिसि सुक्तिया बिएलटिजों जादोंमोन दानिया बै समाव एनडिबि गैयामोन दानि जयन्त बसुमतारी बुंनाया आरो एनडिबिया सिज फायार जाबाय जोंहा आरोबाव लामा हान्थिबावबाय लामा हान्थियै हान्थियै फैनानै दिनै बिटिआर जाबाय मानगोनां रायजोफोर हारसाफ्राबो 1985 मायथाइयाव आसाम सुक्ति खालामदों बै 1985 मायथाइयाव 35 बोसोर सिगाङाव जे आसाम सुक्ति जादों बे आसाम सुक्तिया दाबो गोबां दफाया मोगथाङाव महर होआखै महर मोनाखै नाथाय बे 35 बोसोराव बर'फ्रा खेबथाम सुक्ति खालामबाय खेबथाम गोरोबथा दा बेखौ नुनानै हारसाफोरनि गोरों गोरों लेखा गोरों मानसिफ्रा सोमोनांदों बे बर'फ्रा माबायदि जाथि बिथांमोना खेबसे सुक्ति खालामनानै बेखौनो हमथाबनानै थाबाय जोंनिया जाया नालाय बाद होबाय नङा होमबा जोंनि आखलानो बेबायदिखा जोंनि हारिनिया नों जाहोआबा आं जाया नामा नों जाहोआबा आंबो जागोन जोंखौ रावबो हमथानो हाया दिनै बिथांमोना जोंनो स्कुल होआ होनदों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय कलेज होआ होनदों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय फैयै फैयै दिनै नैबे बिटिआर गोरोबथायाव बर' फरायसालिनि जेसेबां जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानो मोनला बड'लेण्डनि सिङावल' नङा बड'लेण्डनि बाहेरावबो साननैसो उनाव पार्लियामेन्टआव जेला 125 एमेन्डमेन्ट जागोन 125 थि संबिजितनि सोलाय सोल' जागोन अब्लानो जोंनियाव डाइरेक्ट सिदा राङारि मददआ फैसिगोन सेन्ट्रेलनिफ्राय आरो बे एमेन्डमेन्टआ जानायखायसो बेयाव सोबाय एमेन्डमेन्टआ सोआबाबो जोङो 280 आर्टिकेलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट जोंनियाव फान्डिंनि खोथाखौ केन्द्र सरकार माने इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनो होखाबाय दा नंखायनो रांनि बेलायाव बिथांमोननि बायदि 500-600 कौटिनि थाखाय जोङो आसामनि खाथियाव थांबाय थानांगौ जानाय नंला जोङो सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट रांखौ मोनसिगोन दा बियो मानो गोजौ जाया जानो दिनै डिसिएसपिनि खोथा बिथांमोना जे बबे मोजां बेखौ मख'नो नागिराखै माने मख'बा गावसोरानो लाजियो लाजिनांगौ जेबो गैया जोंनि बिखा गेजेराव थायो बिथांमोननि बायदि राजखान्थि खालामनानै गेलेनायाव जोङो बड'लेण्डखौ बाहायनो हाया मानोना बड'लेण्ड सोदोबा बर' हारिनि जिउ रेखा होननानै बुंदों आङो बड'लेण्ड सोदोबा बे बड'लेण्ड सोदोबा जोंनि थाखाय बेसेबांबा गोथार ओंखायनो जों गाराखै बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो दायो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बड'लेण्डखौ कुनु दिन गारनो हाया बर'फ्रा बिमा बिफाखौ जों जेसेबां मोजां मोनो गावनि सेथियाव जोंनि आइ आरो आफा नाथाय नैथियाव बड'लेण्ड होननाय सोदोबा जोंनि असे गोरबोनि आरो बियो साफ्रोमबो बर' फिसानि गोरबोआव थानांगोन थैस' थांस' अरायबो होमबासो बर' हारिया थांना थागोन बेखौ मालाबाबो बावनो नाङा रायजोफोर साख्रि बाख्रिनि लामा दङ एनडिबिनि केडारफोरा फार्स्ट प्रायरिटि मोनगोन आर्मि पुलिस पेरामिलिटारि सिआरपिएफ जेरै बै बिटिसि सुक्तियाव दङमोन बेवहाय जोङो 10,000 जोंनि लाइमोनफोरखौ आर्मि पुलिस पेरामिलिटारियाव सोनांगौ होननानै बुंदों जोङो मोनसे रेजिमेन्ट बिदोंमोन नाथाय मुलुगनि कुनु हादोरावनो गोदान रेजिमेन्ट खुलिनो होला माने गोदानै गायसननो होला माने इउएनअआनो बन्द खालामदों दा बेनिखायनो इन्डियायावबो गोदान रेजिमेन्ट खुलिनो हाला आईआरबिएन बिदोंमोन जोङो इन्डियान रिजार्भ बेटेलियनाव जोंनि बर' बेटेलियन थानांगौ होननानै दा बेवहाय अफिसारफोरा बुंबाय बिनि माखासे बेथना सेलारिया खावसेखौ माने केन्द्र सरकारा होयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खावसेखौ राज्य सरकारा होयो स्टेट गभर्नमेन्टआ दा जोंहा बेबायदि रेभिनिउ गैया नालाय फैसा गैया जोङो रिजार्भ बेटेलियनखौबो मोनाखिसै ओंखायनो जोङो सानबाय जे जोंनि सेंग्रा लाइमोनफ्रा जायफोर हाई स्कुलाव फरायना गारबाय हायर सेकेन्डारि फरायनानै गारबाय ओरैनो थाबाय हौवासा जा हिन्जावसा जा डिफेन्स सार्भिसेसआव हाबनो थाखाय जोंनि ओनसोलफ्राव रिक्रुटमेन्ट रेलि जानांगोन बिनि थाखाय थाखा फैसा होनाङा रायजोफोर आं खोनादों गेजेर गेजेर सोरबा 500 थाखा खांदोंनो आरो बे दायखौनो मैया हाग्रामा महिलारिया जोंनि एबसुखौसो बुंदों माने एबसुआ फैसा खांदों साख्रि होनो होननानै आंनो मैया क'क्राझारनिफ्राय बुंदों लामा बानायनायाव बे फैसाखौ नाङा आसाम सरकारा हरगोन स्कुल कलेज बानायनो बे फैसाखौ नाङा आसाम सरकार दिल्लीनि सरकारा हरगोन भारत सरकारा बे फैसाया गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि जौगानायनि थाखाय जाय 33 बोसोर दिनै
जेरैखि जाया खस्थ' खालामनानै आन्दलनाव बारसोमबोबाय गावनि न' बांखौ नायनो मोनाखिसै बै मानसिफ्रा बोथिनै ओंखाम मोजां मोनजानायनि थाखाय बे फैसाया बाहायजानांगोन जोङो बेखौसो नोजोर होगोन दा बेनिखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय दिनै बर'आव खुनु सिलाय गैला सिलाय मुक्त जाबाय मोनसे समाव जोंखौ गुबुनफ्रा सोरबा माबा मोनसे बर' सेंग्राफ्रा माबा खालामबा बर' उग्रपन्थी माबा उग्रपन्थी होननानै जोंखौ मुगैदोंमोन जोंखौ नेवसिदोंमोन नाथाय दिनै सारा इन्डियायाव गोबां जौगानाय हारिफ्रा हायाखैबाबो दिनै बर'फ्रा खौसेयै जोङो खेबसेयावनो बयबो सागान होनानै जोङो मोनसे हाथियार गैयै समाज जानो हाबाय मोनसे गणतान्त्रिक समाज जानो हाबाय जोंनि जांख्रिथायखौ मोनसे फिनिशिंआव लाबोनो हाबाय उननि जांख्रिथाया मेलेमनि जांख्रिथाय जागोन उननि जांख्रिथाया दावहाया राजखान्थिनि दावहा जागोन बेनिखायनो नैबे समनिफ्राय जोंनि बिदा फंबायफ्रा जे दिनै न'आव फैफिनसिगोन माखासेखौ जों जेलनिफ्राय बरननांगोन माखासेखौ जोङो दिनै बेंगुरा जानायफोरखौ जोङो जोथोन लानांगोन जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों खामानिया एबसुनि आफादगिरिनिफ्राय ओंखारनायनि उनाव आंबो समखौ आद्रि खालामनो नागिराखै थाबैनो बर' गामियाव थांनानै आइ आफा रायजो राजाजों रायलायनानै गामिनि जेंनाया मा न'खरनि जेंनाया मा गासैखौबो बुजिजोबनानै जों खामानि मावनांगोन रांखान्थियाव जौगानायनि गोबां लामा दङ सरकारखौ सोलायनो हायोबा मास मोनसेनि गेजेराव जोंनि जेसेबां 3000 4000 गोदान गामि हाबबावगोन बे गासैखौबो कम्पिउटारजों लिंक आप खालामजोबनांगोन बल्लामगुरिनिफ्राय डाइरेक्ट बिटिसि सरकारजों रायलायहरनाय बैयाव थांना फाइल गिदिं गिदिं 500,000 थाखा दालालनो जाहोना फाइल गिदिंनायनि कुनु खोथा गैया कमप्लिटलि जोङो बेखौ डिजिटाइज खालामनांगोन रायजोफोर दिनै टेक्न'लजिनि जुग जोंनि आइ आफा रायजो राजाखौ नायनानैसो राजखान्थि खालामनांगोन राजखान्थिया गावनि थाखाय नङा सोरनिबा उदैखौ सुफुंनो थाखाय नङा थाखा फैसा खामायनो थाखाय नङा राजखान्थिया रायजो राजानि थाखाय खालामनांगोन आरो रायजो राजायानो दिनै सोरबा लिडारखौ नागिरनानै गावनि सेन्डेल फिथा जजासे नागिरहैनो गोनां जायोबा बोरै जानो बेलाय फाग्ला बैसो जावलिया बयबो फागोला नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागोला हनै फागोला लामा लामा थाबायदों हनै फागोला हनै फागोला लामा लामा थाबायदों हनै फागोला सान्दुङाव साथा मारुआव जुथा नों सासे फाग्ला आं नङा नोंसो सायख्लुमाव साथा दैयाव गान जुथा खैफोदनिफ्राय नों बारग'नोबोला गेदला मादला सोर फागोला फैगौ हनै गेब्ला गेब्ला लिंलाब लिंथाब गोदोनायाव खाना